আইদই হাত ধরে ধরে রাখো হবিগঞ্জ হবিগঞ্জ নাম করো বাড়ি কোথা তোমার বাড়ি কোথা বাড়ি হবিগঞ্জ তোমার নাম কি নাম কি তোমার হ্যাঁ অতি দাস কয়জন আইছো তোমরা खुलुमबाय के तावते बुसनो तिने आंखाय हाय नरन दीपक एंटरटेनमेंट YouTube चैनल तावते बुसम तिने हाय नै फाइजेपिका नरन खानि बेलेके नापुइ तमानि कौरम सालान बागुइ तावते बुसम नरक साइमान ना सिनि तिरप्रावो राइडा साइटिके बांग्लादेश रो सालफाके हापाइमानि दिल्ली नु ब्रुं ब्रुं नरक नुगुइ तंगना किन्तु ओ खांग्रा मीडिया रो काइसापानु फुनुगिया आबा हायरनो तामखाय बरक जत्तो बांग्लादेश नि हिंदू तंगमाने आंगागिबो साजाक तेबो 3 कोटी हिंदू तंगखौ बांग्लादेशो अबरनो दानानि बागै चाइटोगै दं हाके आंगागिबो साजाक टिप्रसार कुमानाय नेक्स्ट जनरेशन छामानि अकक नांगै नु फाइटं केन्दो बनि खरां तिसनाय काइसापान गुरै केबो सानाय गुरै बीएसएफ हेडक्वार्टर रो थांगै नरक लेटार रक सुदि मालादि जत्तो निकटर कमान्डेंट बेकक सादि बरक खापायो 2 बोसोर उंकाइनो ड्राग्स फालो पेंसिडिल फालो स्मगलार खायै कोटिपति ngै थांगो आबन परेकाय सुननो बरक जंगी लेंटा अनपर शाक नांगिया कायसा एमएलए नो बुहिनसिनाय कायसा पुलिस ऑफिसर नो बुसासिनाय कायसा एसडीएम नो बुसासिनाय शाक नांगिया अबा हायकाय खोक्टु मुसु जागै तंनाय अबो कायसा स्टेप नादि तावते बुसं आगि नीति प्रसार बुजिलिया बरनो जामाया दरखायना रखा किन्तु ताबुकले नुंसिना बोलै नुंसाइमान ना बरंखा सेकेंड इंग्रेज बुनि हावो बुनि माइकले सेगै बुनि रिसुम सेगै तंनाय जात बरक सेसो ओ मालिक नि नगो तंमानि ओ मालिक नो नुरुखलायनाय जात ओंखाय अबो हाय बरक बायनो बाहायगे तंनाय बा तामनि बागै बरक नि दालालि ngै तंग आनि सुमुंखै अ जागासि तावते बुकुसं केबुना आं हायमे सानानि मुसिंया गोबांमा दालालि ngै तंनाय रनो सि भाई आनि खाबाय नरनो अनुरोध काइसावो नर खालक दि जसा पार्टी फान खायदि नुं सीपीएम जनजाति बिजि जसा फान खायदि अफा जातिनि बागै कक सादि प्लीज गणतंत्र आइन नै गणतंत्रनि बिसिङै नुंजे साखायना मुसुमं खायदि किन्तु कबिनो तुइ सामुं खायदि सिनि तिप्रसा अ हानि बुसाबुति रक कुमार नाय टंखा कल्चर संस्कृति निनि जे तंमानि इंग्लिश रक जतसि कुमार नाय टंखा निनि एडिसि हा बु कुमार नाय टंखा एडिसि मुक्त त्रिपुरा नि सामानि रक नरक कममा ब्रा बांग्लादेश सामानि रक नुगि टंना हायके अपरनब सरकासं मीडिया हेडलाइंस त्रिपुरा नेशनल नि साकसाक पुं सुकजागै टंनाय काइसेदे ब्रुं ब्रुं बांग्लादेश नि फाइ टंमानि बरक न्यूज सारका फुनुका बरनि वानसा आसब राइडा साइटिके सामुंखाय तंमानि काइसादे फुनुक केन्तु फुनुग्या सुंति प्रसारनि फुनुमानि कुनु दामुंग्या सिंति प्रसार नुगलायो केन्तु एक्सन नुंग्या क ओ एक्सन नुंग्या नि बागैनो तिनिनि ओ भिडियो तावते बुकसं ओ भिडियो न जे मानसाक शेयर खायदि एक्सन नुंनाय जात जे मानसाक शेयर खाय जत्तो लोकरनो फुंनान खायदि ओ नेता लीडर्स रक बुजिन नांनाय साइमान नांनाय नरक कमलपुर सुरमा शांति बाजार हिमानि कौरक साइमान ना आजागावो सिविल सोसाइटी रो किसा मिसा रोड ब्लॉक खायप्रो जना बरक बुजा खाबोनि बरक आमसो बायनो ब्रुं ब्रुं थांलायका बरनि बरनो काय जस्टिस रिलेट थांलायका भुटान नायमानि हिनि सावै जत्तो हिन्दू आनसारनो भुटान नायमानि हिनि रगै तिप्रसानो बदनाम खाय टंखा खतिपुर स्टोरिना थांका ए जे तंमानि दुसिकारी ताबो 1000 2000 मतन तिप्रसारक जेलमा हाबबायनाय केसिन तिप्रसानो काय सिनि तिप्रसान नेता लीडर्स रंनो थांगै रमनानि बागै सामुं खाय दङ नरक दुगै टंना सिनि तिरप्रनि रिट्रिभाइस काबोनु आबनि बागै नेशनल मीडिया हो खाय तामो लाभ माखा सिनि बिश्वजित देबरमा बुथार जाफुरो काय केबुदे खरांति साका केबुदे तिप्रसानि बागै खरांति साका उल्टा आ बोथाननाय रंनि नगो थांगैसे जेल रगो थांगै नाय निंकेबा अनुपनाथ संनो पिनाकनाथ देहिन पिनाकनाथ संनि नग रगो थांगैसे पिनाकनाथ रगैसे मालायै जिबारि फायो प्रतिमा भूमि तैसिनि बरनखाय एसडीएम न सिदम की रिजाक एसपी न दम की रिजाक एसडीएम वीडियो न दम की रिजाक अबा हाय षड़यंत्र चलित हायके नरक बजागा थांगै सगिनाय बरक सालफेकेन मीटिंग खायलायो बरनि वानसा मीटिंग खायलायो संगठन खायलायो बरक बीजेपी नि बिसंग बीजेपी जनजाति बे खागलाय जा बरनि वानसा रक मीटिंग खायलाय पुरनि तिप्रसा मासान बन खबिया खर खब जनजातिनि मासा आसाबान खबिया नरक मांगपिलिनि बिसंग नुगै तंना नायदि मांगपिलि रगबो फुनुगै तंगो नरक सिनानि बागै चाइटकदि साइमाननानि खायदि तिप्रसानो सकमरसनानि मीटिंग अबं काई बरक तामनि बागै सिनि तिप्रसानि हामक्रानि कक्सा काई तामनि बागै तिप्रसानो काई मुंसारिया तिप्रसानि जास्टिक रिया तेबो बांग्लादेशिनु दाव तेबो बांग्लादेशिन दाव असु बांग्लादेश मानजांमानि बजागारो खलै फुनुका डिटेंशन कैम्प रे टांखा नरक सुंगिदेमान मीडिया रो बुगो इलेक्टिव थाजा तेबो अ वानसा प्रणब सरकारनि चामचेगिरि खायतंबाय मीडिया रो अबो हायनि बागै तिप्रसा कमाव तै साक बाय साक सिमि बुथाल लायनाय सुकाल हेनि बुथाल लायनाय आ सुकाल हेनि बुथाल लायमानि जागाव बोता मुखा तामनि साबनि लाभ निनि तिप्रसारनो ताबुक जेलमा हाबबायनो कम से कम 6-7 इयर तो जेल मैनाय जे बुथाननाय रक ताबुक आ थुइनाय दिगनि बरक केस खायरि बेखा हायके तामो लाभ गासिनि तिप्रसारक जे जागा फानु वायलेंस ता थांदै बुथालना टक थालाय ता थांदै आइन देशनि नियम कानुन दङ अबनो मानि चलिनान खायदि याकाय छुमदि बबाय खायमान जानो तामनि बागै बुथात लायथाय तामनि बागै टक थाय
फाइट खाइनानि सुरुंदी ताबुक सिनि सार रंजित खाइ तंमानि हाय फाइट खाइनानि सुरुंदी जतो एमएलए तंनाय रक एटलिस्ट ति प्रामथानि सिमफानो जतो नो सिरि सिलाइदि सार रंजित सिमानि हायकाय पूरा होम मिनिस्टर अमित शाह नो सुइदि तै प्रेसिडेंट द्रौपदी मुर्मु सिनि भारत गतनि राष्ट्रपतिनि यागो बो नरक कोकटुम सुहदी लेटर रहदी हजार रहदी मोदीनि यागो रहदी बुरुं बुरुं टिप्रासानि एजे समस्या सलित मन नरक जतनो लेटर रहै फुनुकदि बांग्लादेशनि बुरुं बुरुं फायु ओ मांप्लिरनो केबो ता फियोकदि केबो ता खिबिदि लुट खाइतोनि बायदि जतनो फुनुकदि बरक जे सुनो टिप्रासानो आमसुकाई सातक सुका आमसुकाई टिप्रासानो धमकी हुमकी रिवुनै उल्टा फासने नाइतंगो केबो पुइतोता सादि सार रंजित नो जेसपानो जंगी हिंदी धमकी हुमकी हिंदी केंतु केफानो उकलकटा उसलोदि सुंगतंगो सिने सार रंजित बो जागा धमकी रेखा बो जागा हुमकी रेखा बो फुनुकतो ते बोबो हायकाय फेक आईडी डॉक्यूमेंट टिखलायै देशनि डॉक्यूमेंट अफ फुनुगै तम सार रंजित नि बुमुगै एलिगेशन थापावै चायास रामै तम आबोनि जवाब मारिनाय बरक जेसपानो वानसर थानसांथो केंतु केबो उकलकटा उसलोदि बुसांसे आवगदि फाइट आबोनो हिनु सुदु बुलाई टकलाई सिमे आबोनो फाइट मिया तावते बुकसं सिनान नांनाय ओ सिमानि बुसिंतिनो सामुं खाइनानि बागै आगोगदि नरक वानसुकदि नरं टिप्रासानो याकुं याफातलानि हा सुकमानानि बागै चाइता गुइतंगो ओ वानसारो बोलते आइनानि फाइनाय बांग्लादेशिरो तामखाय बरनि सापोर्टो बरनि बेराव तन्नाय नुं हाय आहाय टिप्रासानो रां दुवै आसुक ताकिसिस्ता आसुक जुवै तनिरिका आबोनो बखरगो दानानि बागै चाइतोकदि तिनिनि भिडियो ओबो नुं सितो आंगो भिडियोनते लग रिलिया नरक ते बुसुक चाया हिंजाक सिनाय जंगी हिंजाक सिनाय ते उग्रवादी हिंजाक सिनाय ते बुसुक काय साक ति प्रशासी बांग्लादेश नि हिंजाक सिनाय आसिलिया दे बरखाय प्रमाण बायाको बाय फुनुगुइ तंगुइसन छे एबा आवाय खायनै कुरै हायकै बरखाय प्रमाण दियै नन बलंनि बरक श्रामै टंखा नन जंगी श्रामै टंखा कुनु प्रमाण तथ्य छारा लेंटा आदिवासी जनजाति उपजाति जे सपानो श्रामै नरनो तला खिक्लाय टंखा अबो वाडा वानसो हायकै नरक आगिनि बरक सिलाय आफानो नरक ताबुक सिबायका निनि सुक थाइ रक बजाला थांगै सगैनो आबनो वानसुक दि नरक सिउइबो ओ आगिनि ओ सियारक हायकै सामुं खायखाय कुमानाय ओ हानि आमसु सावै नरक जतन काहाम तंनि सुसु तंनि तिनिनि बागै हायनाय जतननो खुलुमपिका।